हेल' लोगोफोर, नै जों दिनै गुवाहाटीनिफ्राय जों थांफिन ओंखारबाय न'आव। मैया फैनायमोन नालाय, ओमफ्राय हरसे थाबाय जोङो। ओमफ्राय दा नै जों ओंखारबोबाय लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। गस्ला गांसे थालांदोंमोन, ओमफ्राय बेखौनो लांफिननो फैफिनबाय जों लोगोफोरनि। लामाया खालि लोगोफोर। अफिसियेलि टाइम जाबाथाय गारिया फुल जायो माने। पुरा ट्राफिक लामायाव ओरैबायदि माने सौसिननो हायि बिदि जायो। दाथ' खालिसो नै लोगोफोर। हेल' लोगोफोर, जों दा नै नाव ओमफ्राय बै नर्थ गुवाहाटीयाव बाइक माने एसे थाव खरसा खम जागोन नालाय। माबाया दालाङा सराइघाट दालाङा बै बिथिं थांला जों माने सर्टकाट थांसै। बेयो थाङा, ओमफ्राय बैथिंसो मोनसे दंबावो, ओमफ्राय बेसो थांगोननो माने। दा बेथिं थांसै जोङो। जों जि जायगायाव गाखोनो होनना फैदोंमोन ना, बे जाहाजा माने थाङा माने बे जायगायाव। जों जि जायगायाव थांनो नायदों, ओमफ्राय बेनिफ्राय जों आरो गुबुन दाबसे जायगायाव माने थांफाफिनबाय माने। नै लोगोफोर, जों थांबाय थादों माने। ओमफ्राय नै बे मोनसेयासो थांगोन लोगोफोर। जों दा गाखोहैनोसै नै। बेयाव टिकेट लानोसै 10 थाखानि, बाइकजों लादो 10 थाखा लायो। दैखौ एकदम खाथियावनो लाइफआव फार्स्ट टाइम नै बाइकखौ ओरै दोनो। जों माने सर्टकाट थांगोन माने। बै दालाङा बैयो सिङाव बेफोरदि जिरायनो हायो। हाय लाइफआव फार्स्ट टाइम जों गाखोना नायदो दिनै। 10:30 खारगोन माने। गाखोना नायबाय आरो माथो खालामनो लोगोफोर। 10 थाखाल' लायो, बाइकजों लाबजों बारा लाया। बेनिफ्राय बैसिम नङाबा 50 थाखानि थाव जायोना। बै गंसे फैगासिनो। बै मोनसेयावसो थांसिगोन जों। नावा बे मोनसेयासो थांसिगोन। जों जेयाव गाखोबाय थादो बे थांला माने। ओमफ्राय एसे माबा प्रब्लेम जाबाय, बेनि थाखाय बै फैबाय थानाय मोनसेयावसो जोङो थांनांसिगोन माने। एफा मानसि फैदों नोंसोरा, गारिबो ओमफ्राय मानसिबो लागायथारनोसै नै जोंना। जोंबो गाखोनोसै।
हाय सायाव गाखोनाय ना ने नावा जोंना सालायबाय ने गब'आबानो जाबायलै दिनै इसोर इसे नायहरदो जोंखौ बैयाव माने जाहाजनि प्लेटफर्म बानायगासिनो माने बाहेरनिफ्राय जाहाज फैगोन नालाय बैयावबो न' गंसे दं न' बिल्डिं दंलै मन्दिरबो दङ ओमफ्राय बेयाव पण्डित सानै थायो माने बै लोगोफोर रपवे मालाबा फैबा गाखोनो हागोन नोंथांमोना सिंगेल सिंगेल थायो नामा सिंगेल सिंगेल थायो कि बाथ्रा सफैबाय नै जोङो दा ओंखारनोसै नै जों दा सफैबाय नै एसे फैसा बासिबाय जोंना 100 थाखासो न'आव सहैनोसै लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ बिसिनोसै लोगोफोर आरो गोदान गोदान भिडिअ फैगासिनो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर बाय बाय